खुलुमबाय नमस्कार दोस्तों माने दिनैहाय जाहैबाय माने मेजि सावनाय जाहैबाय उरुखा माने मा होनो बेखौ बेलागुर सावनाय माने बेखौ जों बर'नि रावाव बेलागुर सावनाय होननाय जाहैबाय दस्राफ्राथ' उरुखा थारमाने बे दा दिनै संक्रान्ति सोरबाबा माने दिनैनि दिनखौ मानियो सोरबाबा संक्रान्ति पहेला बे हरनि गेजेरखौलाय जायखिया स्नान जग दं दा बे जिनिसखौ जों लानानै जों दिनैहाय माने बे बेलागुरखौ सावनाय जाहैबाय दमासिनि माने बे दिना मोनसे बहुत महत्वपूर्ण दिन जाहैबाय दा बे दिननि गेजेरजों दिनैनि बे जेनाखि बेलागुर सावनाय बेनि गेजेरजों बयबो आंनि नायगिरि नोंथांमोननिसिम गोसोनि हामलायनाय अननाय मोजां मोननाय आंनि सोमोन्दोआव बिदा फंबाय जानाय लोगो आरो बेबादिनो आंनि फिसानि समान बियादैफोर आरो बेवाइ जानाय आरो बिहामजो जानाय फिसौ फिथाइफोर जानायनिसिम बयनिसिमबो हामलायनाय जासिहरनाय जाहैग्रोबाय जायखिया माने बे नियमखौ खालामनाया बहुत दरखार जायो खारन बेनि गेजेरजों माखासे जोंनि समाज आरो जोंनि जायखिया जे जायगायाव जों थायो मानसि सुबुं माहारि हिसाबै माने बेनि गेजेराव मोनसे खौसेथि फैयो अनलायनाय फैयो आरो ओरैनो लाभ इन्टिग्रिटि इउनिटि बेफोरबायदि फैखायो लोगोसे बेहाय माखासे बहुत गुमुर खोथा हाबनानै थानाय थायो आं बे दा खोथाखौ नोंसोरनो बे जेनाखि बेलागुर ना दा बेखौ राजा आरो रानि मोननै खालामनाय जायो सोरनियावबा माने राजा रानि सान्थ्रि मन्थ्रि आरो माने दानबबो सावनाय जायो दा जाय हक बेनि गेजेरजों माखासे ओरैबायदि जायो गोसोनि नेगेटिभ गुलाय गुजाय साननाय बेफोरखौ दुर खालामनानै माने गोदान सिमां गोदान खामानि फारसे दावगानानै थांनायाव बहुत मदद होयो आरो दा ओंखायनो बे बुस्थुआ बहुत दरखार जायो ओमफ्राय मोनसे नियमा बेनो सिगांहाय माने जेरा बेलागुरखौ सावनायनि सिगां नैबेवहाय माने बहुत जना बहुत नियम खालामो गोथार दै सान्थि लायो गय जरा फाथै जरा साथि होयो बाहायनो बोर बांसा गासिबो बिजोबो आरो गोसोनि साननाय फैन' जानायनि थाखाय आरोखि बेनिफ्राय दा बेवहाय नैबे जेनाखि बेवहाय बेलागुर जायो थंब्रै मेन बे गेजेरनि जेनाखि खामनाय औवा बा जायखिया बन्थ'नि खामनाय हांगारखौहाय फोथा थुयो आरो मेना बेनो थारमाने बे बुस्थुआ माखासे माने जोंनि बर'नि रावाव जेनेबा लावखार ओंखाम होनोना गरखिया गसाइ कृष्णनि माखासे नियम थायो आरो बेवहाय माने दान भग होयो सोरबाबा फरायनायनि बोर बियो लिरनायनि बिजनेसाव फ्लप जानायनिफ्राय मुक्ति मोननो गथ' गथाय मोनैफ्राबो बोर बियो माने बहुत माने बेहाय माने बोर बांसा बियो आरो जाफुङोबो दा मथथे बेफोरखौ जोंनि बर' हारिफोरा बारा मानिया खिन्थु सोरबाबा मानियो फल मोनो आरो जायगा माने सोरबाबा माने बेबादिनो गामियाव जयै समाज माबानानै बेफोर फोरबोखौ खालामो दा बियो मोनसे बहुत मोजां आरो दा बेफोरनि गेजेरजों माखासे समाजनि आरो गामिनि गेजेराव गुलाय गुजायफोरखौ बोस्रांनानै माने गोजौ फारसे दावगालांनायाव बहुत मदद होयो बेफोरबायदि नियम निथिया दा माने बेवहाय माने बे मेजि सावनायनि बे जेनाखि फोरबो बे जाहैबाय लोगोसे आरो एन्थाव फिथा जानाय गावनि बिदा फंबाय लोगोफोरजों बेखौ शेयारिं खालामलायो बे मोनसे बहुत इम्पर्टेन्ट मोनसे उत्सब जाहैबाय गोथार दमासि साननि आंनि गोरबोनि हामलायथि बावहरनाय भिडिअआ एसेयावनो जोब्बाय नायगिरि नोंथांमोन रंजादो बाजादो गावबागाव खेल लादो एसेनोसै धन्यबाद।